सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि थानसालियाव खुंगा 14थि जथुमा खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ थि खालामबाय। फैगौ 14थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थाखाय फबिन बसुमतारीनि मासि लानानै सामलायनायाव दिनै बानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। आफादगिरि महरै 44 नं गरेस्वर विधानसभा बियाबनि एमएलए भिक्टर कुमार दास, मावफुं आफादगिरि विनोद कुमार नार्जारी आरो गाहाय नेहाथारि धनन्जय बसुमतारी आरो रां लाथुमगिरि महरै गिरेन्द्र बर' बिथांमोनजों लोगोसे गासै 14 दालाय आफादफोरखौ दिनै दाफुंनानै होनायजों लोगोसे बिबानखौ गथायनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि शभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि काशीनाथ स्वर्गियारी बिथांजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि आरो गरेस्वर हालामनि दैदेनगिरि समाज सिबियारि आरो गरेस्वर हालामनि बाथौ सिबियारि बिथांमोननि नुजाथिनायाव मोजां जानानै थाङो। गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन। दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय 14थि बोसोरारि जथुमाखौ गरेस्वर हालामाव जों खुंनो थाखाय रेडि खालामदों, तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय। दा जोङो ओरैबायदि मोनसे दिनै रायदाव आफादखौ दाफुंनानै लानो हाबाय। दा बेवहाय गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय बिबानगिरि बियाब आफादनि बिथांमोना फैदों आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरिनि दैदेननायाव जोङो दिनैनि बे मावफुं मेलाव आरो बै रायदाव आफाद दानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। गमामायैनो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा फैबाय थानाय जाटा मिटिं सेसन ट्राइनेल कनफारेन्सखौ जोङो सानथाम सानब्रैनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय थियारि। 2027 मायथाइनि फेब्रुवारि दाननि जोङो फार्स्ट उइकआवनो जोङो बेखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ जों मुलुगनां खालामनो बाथौजिम खालामनांगौनि दा जोंनि सोलोंथाइ, हारिमु, राव, थुनलाइ, आसार खान्थि जों बर' हारिनि गेजेराव जोङो गोसार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा अरायसम खामानि मावबोदों आरो बेखौनो दिनै गरेस्वर हालामाव जों आरो बेनिख्रुइ फैबाय थानाय समफोराव जाबायदि खामानि मावलांनांगोन। बाथौ धोरोम थांना थाब्लासो बर' हारिया थांना थागोन। बे जों बर' हारिनि बयनिबो खुगा बियो दिनै जों गोदानै बाथ्रा बुंफिननांगौ गैया। बेनिखायनो जोङो दिनैनि जों मावफुं आफाद हिसाबै जों दाफुंनानै लादों बानजाय आफादनि। जा बे भिक्टर कुमार दासखौ जोङो चेयारमेन होनो हादों आरो जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिनोद नार्जारी आरो जोङो कनभेनर हिसाबै जोङो धनन्जय बसुमतारी बिथांखौ जोङो दिनैनि समाव मोननो हादों। गमामायैनो बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बे फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि बोसोरारि जथुमाया गाजा गोमजायै रंगिना संगिनाजों जोंनि बर' न'खर, जोंनि हारिमु दिन्थिफुंनाय, गौमा आर'ज आरो जों सानसुमैफोरखौ लानानै बर'नि सानसुमैफोरखौ लानानै बेहाय गिदिरथार मोनसे जोङो धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ लानो सानदों। मानो होनबा दिनै जोंनि बाथौफोरनि गेजेरावबो गोबाङा बुंबोबाय थादों बाथौनि गेजेराव गोबां फेक्सन दं होननानै, नाथाय बाथौनि गेजेराव जेबो फेक्सन गैया। बाथौखौ जों दिनैनि समाव मोनसे इउनिफर्माव लाबोनो हाबाय आरो सिबिनाय खान्थिया बबेबा जायगायाव एसे आलादा जानो हागौ। जों बर' हारि हिसाबै जों बाथौ धोरोमखौ अराय जों बयबो जों अनसायनानै लादों दिनैनि समाव। बेनिखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो अल इन्डिया बेसिसाव दिनै जोङो ट्राइबेलफोरनि जौगानाय, हारिमु जौगानाय, धोरोम बिथिंनि गेजेरजों जोंनि राव धोरोम आसार खान्थिखौ हमथानानै लाखिनो थाखाय जोङो जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार मानव गेदेर जोङो नरेन्द्र मदि बिथांखौ जों लोगो हमनो हादों आरो भारत हादरनि राष्ट्रपति मानव गेदेर द्रौपदी मुर्मु बिथांखौ जों लोगो हमनो हादों। बिथांमोना जोंखौ दिनै अल इन्डिया ट्राइबेलफोरखौ आरो बर' हारिखौ मोनसे मोजां नोजोर होदों। मानो होनबा नोंथांमोननि जिखिनि समस्याफोर दङ, राव जौगानाय, धोरोम जौगानाय, हारिमु जौगानाय, दिनै आसार खान्थिफोरनि बेलायाव बे कास्टमारि लजनि बाथ्राफोरखौ बिथांमोना नायखांदों आरो नोंथांमोननि जनगोष्ठीफोरनि सायाव जिखिनि समस्याफोर दङ जों बेखौ भारत गभर्नमेन्ट हिसाबै जोङो बेखौ जों नायसनगोन आरो बे जोंनि थाखाय धोरोमारि बिथिङाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जे जोंनि बर' हारिया मोनसे इउनिफर्माव फैगासिनो दङ बियो जे गमामायैनो बे सैथो आरो दिनै बाथौ धोरोम गैयाबा बर' हारिबो थांना थानाय नङा दिनैनि समाव। सानबेसे हाबाफारिखौ लागोन? जोङो सानब्रैखौ सानगासिनो दङ। सानब्रैनि गेजेराव जों जथेस्थ' आरो बिनि बांसिन लायोबा जथेस्थ' रायजो राजायाबो बाथौ सिबियारिफ्राबो ओनसोलाबो खस्थ' मोनो। बेनिखायनो जोङो खम समनि गेजेराव जोङो बेखौ
मोजां हाबाफारिनि गेजेराव जोङो आरो बर'नि आबुं हारिमुखौ दिन्थिफुंनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनो सानदों आरो बेनिफ्रायनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलासि एबारबो हांख्रायनो सानदों मानो होनबा थांनाय बोसोराव थेलामारायाव भारत हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लाबोदों थिग बेबायदिनो जों एबार सेन्ट्रेल मिनिस्टार सोरखौबा सासे मोनो नामा जों बेखौ जोङो नाजासिगोन आरो बेखौ बे ओनसोलाव आरो जोंनि बाथौ धोरोमखौ जौगाहोनांगौनि गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुजिनांगौनि गोनांथि दं होननानै दुलाराय बाथौ गौथुमा सानदों आरो निस्सय जों बेखौ मावफुंगोन। गरेस्वरावबो जिहेतु जारिमिन दा बेनिखायनो आंनि जायगायाबो तामुलपुर जिल्ला आंनि जायगायाबो खाथि गाहाय नेहाथारि हिसाबै गोबां सम दुलाराय बाथौ गौथुमाव गाहाय नेहाथारि बिबानखौ लाबोबाय आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनाय दांनाय जिखिनि दावगाबोबाय दिनैनि समाव गमामायै आंहा गोजोननाय दङ जोंनि ओनसोलाव जोंनि गरेस्वर हालामनिफ्रायनो जे माबा मोनसे आरो मोजां मेसेज जोङो बाथौ धोरोमखौ जे मोनसे कलम हिसाबै मोननो थांगासिनो दङ आरो जों सिजौखौ GI-टेग मोननो थांगासिनो दङ मुलुगनां दिनै धोरोमखौ सिनायजानांगौनि थाखाय गरेस्वर हालामावनो जों दिनै सिजौखौ GI-टेग मोननायनि जोङो डिक्लारेसनखौ जाहाथे होनो हायो बेबो मोनसे सबसे गिदिर मेसेज आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो जों गरेस्वर हालामनि बे खुंजानाय बे 14थि बोसोरारि जथुम्मायावनो जों फोसावनो हागोनखौ जों मिजिंथिदों। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि बोसोर गिबियावनो नोंथांमोनखौ आङो धन्यबाद होबाय रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जा खेवसारि मेलमोन फैगौ 14थि बोसोरारिनि जा दुलाराय बाथौ गौथुमनि माने कनफारेन्स जानो फैबाय थादों बा थांगासिनो दं दा बिखौ लानानै मानगोनां दुलाराय बाथौ गौथुमनि जा माने बिथोनाव सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि गरेस्वर आनसलिकनि जा दिनै नैबे गरेस्वर आनसलिकनि जा बाथौ थानसालि सिङाव जा माने बानजाय आफाद दानाय जाबाय बे बानजाय आफाद दानायाव आंखौ नेहाथारि लानानै जोंनि जा गरेस्वरनि MLA मानगोनां फेक्टु कुमार दास बिथांखौ आफादगिरि आरो लोगोसे बिनोद नार्जारिखौ मावफुं आफादगिरि लानानै बानजाय आफाद बा रायदाव आफाद मेन कमिटिखौ लानानै 15 माने दालाइसा माने मावफुं आफाद दानाय जादों। गिबियावनो मानगोनां बाथौ दैदेनारि बिथांमोननिसिम आं धन्यबाद जासिबाय गोजोननाय जासिबाय हामलायनाय जासिबाय जोंखौ दिनै माने बानजाय आफाद दाना होबाय बे बानजाय आफादाव जोङो रिसेपसन हिसाबै मावनो गोनां बहुद दायित्व थाबाय आरो बे दायित्व हिसाबै आं गासै रायजो राजा मानगोनां बाथौ धोरोमारि बिथांमोनखौ आं गुरै खावलायनाय जायो जाहाथे मानगोनां बाथौ गौथुमनि जा सानब्रै मिथिनायाव सानब्रैनि हाबाफारि लागोन फैगौ माने 2027 जा सन मायथाइनि जा फेब्रुवारि गिबि माने सप्तायाव जानो थांगासिनो दं सानब्रैनि हाबाफारि लानानै बे दुलाराय बाथौ गौथुमनि जा रायज्लायनाय माने अधिबेशन बे अधिबेशनाव बाथौ धोरोमारि हिसाबै सारा माने पृथिबियाव बर' रायजो राजाफोरखौल' नङा बिभिन्न माने जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेरावबो धोरोमनि जा प्रसार बे प्रसारखौ खालामनो थांनायाव जा माने सानब्रै हाबाफारि लानाय बेयाव रायज्लायजोबनाय जागोन बेयाव बिभिन्न जायगानिफ्राय मानगोनां धोरोमारि बिथांमोना रायजो राजाफोरा फैगोन बे फैनायखौ जों जाहाथे गरेस्वर ओनसोल हिसाबै माने मोजाङै मोजां जोङो माने रिसेपसन खालामनो हायो रायदावनो हायो रायजो राजाफोरखौ आलासि बिथांमोनखौ बे रायदावनायाव माने रिसेपसन खालामनायाव अकल आंनिल' नङा माने गोबां मावथिफोरा माने बेयाव माने बाहागो लानांगोन आरो रायजो राजाफोराबो जाहाथे माने रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायनाय जायो जाहाथे बे रिसेपसन खालामनायाव रायदावनायाव रायजो राजाफोरा जाहाथे जोंखौ रिसेपसन कमिटिखौ जाहाथे सहाय खालामो सहजुग खालामो हेल्प खालामो बेखौ आं गुरै खावलायनाय जाबाय। सेमाय नुजोबदों होनबाय रायजो जानो थांमोन गिबियाव बयनिसिमबो जों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि गोजोन हास्थायनायखौ बावहरबाय। जों दिनै सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय
नैबे जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे गोथार थानसालियाव जोंनि फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 73 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जों दिनै फैबाय थानाय 2027 मायथाइ फेब्रुवारि मासनि गेजेराव जोङो खुंनो थाखाय जों माखासे दिनैनि समाव बियाब गौथुम हिसाबै आरो लोगोसेनो जिल्ला आफाद हिसाबैबो आरो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुम अल बाथौ महासभानिफ्राय माखासे दैदेनगिरि बिथांमोना नैबे जोंनि बियाब गौथुमनि थानसालियाव बाहागो लाफैनानै जा मोनसे फैबाय थानाय खुंगा 73 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जिहेतु गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिखायाव 2027 मायथाइ फेब्रुवारि मासाव खुंनो थाखाय जा मोनसे दिनैनि सानाव बानजाय आफादजों मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानो हाबाय। दा बे बानजाय आफाद दानायाव जोङो जिल्ला आफादनि जानानै जोंनि बे गरेस्वर हालामनि जोंहा गुबुन गुबुन बर' हारि माहारियारि आफादफोरनि बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोदोंमोन। बिथांमोना बाहागो लाफैदों। जेरै जोंहा बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, जोंहा बर' हारिमु आफाद, गोबां आफादफोरा बेवहाय बाहागो लाफैनो हादों। दा ओंखायनो जों बिथांमोननिसिम गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा आं सानो जोंनि जा फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 73 बोसोरसालिया जथुम्माया जों बयबो जिहेतु 2027 मायथाइनि फेब्रुवारि मासनि गेजेराव जानो थांगासिनो दङ, नङा होमबा? बे समाव गोजां बोथोर। दा खोथाया जाहैबाय मानगोनां रायजो जानोथांमोन जों मिजिंथियो, जों खुलुमहरो, जों खावलायहरदों जाहाथे जों बयबो जोंनि गरेस्वर हालामनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयबो खौसेयैनो जोंनि बर' हारि माहारियारि बर' हारिनि आफाद जेरैबायदि बर' फरायसा आफाद, जोंहा बर' थुनलाइ आफाद, जोंहा बर' हारिमु आफादनिफ्राय लानानै बिसेस भाबै जोंनि नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय जा सानजा तामुलपुर जिल्ला, बे सानजा तामुलपुर जिल्लानि गासै 7टा आनसलिक दा बे 7टा आनसलिक गरेस्वर बियाबखौ लाफानानै 7टा आनसलिक 7टा बियाब, दा बियाबनि जा मोनसे दिनै मावथिफारिया बिथांमोना बाहागो लानानै दौरि हानजा, लाइमोन आफाद, जिल्ला आफादनि गाहाय आफाद, गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन, जिल्ला माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोन, जोंनि जिल्ला आफादनि सिङाव थानाय गासै 7टा बियाबनि दौरि हानजानि बिबानगिरि, जोंहा माइनाव लाइमोन आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैनो हादों आरो गरेस्वर हालामनि इन्टेलेक्सुवेल माखासे मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैनो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जों फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 73 बोसोरसालिया जथुम्माया जों ज'यैनो खौसेथियै, नङा होनब्ला, अनलायनायनि गोसोजों, निमाहानि गोसोजों, जोङो खौसेथिनि गोसो लानानै जों सैथोथिनि गेजेरजों जाहाथे जों बे खुंगा 73 बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मानि जा माखासे हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै जों आब्रुथियै मोजाङै खुंफुंलांनो हागोन, बेखौ नोजोर होनानै जों दिनै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रायजो राजा बयनिसिमबो मिजिंथिबाय। दा बेखिनियानो। दा ओंखायनो जोङो जिहेथु दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि गरेस्वरनि बिखायाव, नङा होमबा, गरेस्वराव फैबाय, बेखौ खुंफुंनांगौनि थाखाय जोङो गरेस्वर हालामनि गासै बर' रायजो राजाफोरखौ लानानै आरो लोगोसेनो जोंनि माखासे आफादफोर, हारि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनायाव जोंनो मदद नांगोन, हेफाजाब नांगोन, नङा होनब्ला? जों ओंखायनो बिथांमोननिसिम खावलायो आरो जों मिजिंथियो जाहाथे बे
दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 74थाम बोसोर जिराय जथुम्माखौ मोजाङै खुंफुंलांनो हायो बेनि थाखाय आरोबाव फिन खेबसे आङो गोथारै गरेस्वर बिबार दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।